forest boy thong nang amrago rata thang ani classmate Nobin ani classmate joto ani bondhu soro meri ঠিক আছে meri na no maiden Sar ojo son khaleka aurat ya sar tonggalang sar bidare Forest Debbarma tin block chairman te kwangma tin orani tin MLA tongo जों दिनै अमन मासाव जों आरो फाइनाय फेमनि परेगो जों बेलायखा खा खामखा बसुक बरक दिनै कोराङाव तंमानि बलंगाव तंमानि आफनो बरक परिचय रेखा बन हा दफराम बर हामजागो दिनै 11 तारिख डिसेम्बराव जों जखने बन दाखौफोराव अब दिनै जयेन्ट एक्सन कमिटि बरक बन दाखौफोराव बननि बाय बरक थांखा बरक पाल थाङो खोनाव जों बरक थाङै दैसिनदाय बाजार सक खांखायनो Baksa borok sitarok borno attack khlaika bono gari solaitlang thangka obai khlaiei bo bujakha tokjakha boni pore bono tlang thangka jibi hospital a jibi hospital bono kuthini bor dikla rekha aw blaike tini kapal hamya bla durbagyo abone bagui tini singoro fainai feigo tini patin hoite plus tini sarkar hoite जों borong chubanai taibo जों ang फाइनाल सिगां आं दिनै बरं गोनां चिफ मिनिस्टार बिप्लब देबाय सालायखा बेखौ बसाइ हगो अन बिहाफ अफ द गभर्नमेन्ट जों बरनो 5 लाख रां रिनाय 7 टाकासो बिसिं नम्बर जों रां बरन रिनाय दिनै सरकारनि तरफ থেকে जों बरनो साहाय्य खायनाय 5 लाख रां रिनाय ताइबो आं दिनै रिबुट रिनाय बनि फेमिलि बलायखे बिग्रा बलायखे गरिब जों बनो बाहायनो जों ताम खायमा जों नायनाय जों खानाखा बनि बोसारक बनि बोसाजिग्रक बायरे फरायतं केलादा फरायतं बरखौ कस्तखौ फरायतं आबनि बागै आं नायनाय जाहाथे जों सरकार तरफ থেকে जों माने बोसो साहाय्य खायमा बनि भबिष्यतनि बागै जों चिन्ता खायनाय ताइ दिनै सप्ताहसे बिसिङावनो जों गसाइखबरखौ जों 5 लाख मोननो रां रिनाय आबो जस्ट बरनो हेल्प खायमानि टकेन अफ आवर एक्सप्रेशन दिनै बरनो जों रिनाय गिसा बनि बागै आं अमन कयनाय एज ए मिनिस्टार अफ ट्राइबल वेलफेयार एन्ड फरेस्ट तिप्रा नंगै आं दायित्व नाय हिसाबै जों जतनो गोजान खामा दंनाय जों आरो जतनो तिप्रासा आते जतनो दिनै आरो वानसा तिप्रासा जतनो जों एक खामा दंनाय अमतो दिनै जों साइमन अमक मिश्र एलाकाबो अब दिनै तेलेमराबा जों गानार दङ जों जतनो जों सान्दै खामा दंलायनाय जों गथालायमा दंलायनाय तफोर जों दिनै सेबेनि तै जों ताकफोन आन्दोलन खाय दङ आबनो तै जों काफै दङ आफनो जों थ्रु डेमोक्रेटिक मीन्स पीसफुल मीन्स जों आन्दोलन खालायनाय जों केवल आघात खालाया केवल नष्ट खालायनो खालाया जों जेखुनु सामोन खालायखांखे जों शान्ति भाबे डेमोक्रेटिक भाबे जों मुभमेन्ट खालायनाय अबन आं कयो जाहाथे अ एलाकाओ जों जतनो गोजान खालायै जों कथालायै दंनानै बागै आं कयनाय दिनै जतनो अरनि एलाकानि बरनबो आं जाहाथे बेसेबां सालावगो जों सिस्टेमेटिकेलि जों पीसफुलि